बे आंनि जुनैसो जादों। हो, बेथ' बे बडिनि इमिउनिटि सिस्टेमा एकदम टटेलि वेस्ट जाजोबखाबाय। प्लास जेबो एक्सारसाइस खालामाला आङो। खय यार्स जाखो? 2-3 यार्स जाबाय आङो जेबो खालामला। इमिउनिटियाथ' एकदम टटेल वेस्ट खासै, जोबखाबाय, जेबो गैखाला आंनाव। बे मोनसे इमिउनिटि डाउन। प्लास केयारलेसा जाहैबाय जास्ट खफ्ल', जेबो गैया, जेबो उइकनेस दाबो गैया। जानायाबो थिगसे जानो हायो दाबो। ओमफ्राय खफा नैबे नोंसोर नोंथांमोना जेरै लाल साहाजों हाइजेंजों लोंबा खोलाबोना गारामाया दसे ज्रोन ज्रोन, बेबायदिल' आरोना। ओमफ्राय बेबो वान्स इन ए ब्लु मुनसो, सब समाय नङा। सब समाय जे खोलोबो, सब समाय जे आलौवो, बेबो नङा, दसे दसेल'। आं दा रिप्लाय हरफिनगोन। बन्दुफोर, मा होनो, माबाखौहाय फार्स्ट टाइम आं स्क्रिनाबो खावसे खावसेबालाय गावनायसो स्क्रिनाबो। दा माबाफिनगोन आङो। ओमफ्राय दा बिदिनोसै, जाबाय, जानाया आंनिनो दाय। जानायावहाय मोनसे माबा, जानायावथ' फार्स्टआवनो थांखाबाय आंना बे आखाइ सुवा मा सुवा डाइरेक्ट जाबाय। ओमफ्राय मोखां सुवा गन्थं सुवा आंनिनो बेबो दायखा, लेथ्रा थाबाय। आरो एक्सारसाइस जेबो गैया, इमिउनिटि सिस्टेमा फुल डाउन, बे मोनसे। प्लास फैसाखौ जेब्लानो, ओंखायनो नोंथांमोना, आं एवेरनेसा मा होनो सानदोंमोन, बेखौ खोनासंदो। फैसाखौ जेब्लानो बाहेरायावहाय दांगोन नोंसोर नोंथांमोना, फैसाखौहाय दांनानै जेखुनु जिनिस बायनानै, आं जाजाबायना, आं जाजाब्लासो होनो हायोना। जेनेबा I am a I food आरोना, जेनेबा मैं जीता जागता नमूना हूँ, बेबायदि जाहैबाय आरोना। दा ओंखायनो नोंसोर जेब्लानो दाङो फैसाखौहाय, होमब्लानो आखाइ सु। ओमफ्राय माबा मा होनोमोनलाय, आरे बाथो मुलिया जाय हक आखाइ माबाग्रा सुग्राया, बावबाय थायो आं नामखौनो, सेनिटाइजार, सेनिटाइजार, सेनिटाइजार। सेनिटाइजारजों आखाइखौ माबा खालामो आरोना, बास, जथेस्थ', जेबो नङा होमब्लानो। सेनिटाइजाराबो डुप्लिकेट ना मा, एखमबा बिसास मोनलायलांगारालै बेफोरनि मालफोरखौहाय। सेनिटाइजार जाय हक, नोंथांमोनहा जुदि प्रे खालामो आरोना, आं जेबो सानालै। आं आंनिखौहाय थाथों जाथों, आं जेबो मोना। आंनि मादार फादारनि जुनैल' आङो। ঠিক আছে, রাখো। मबाइलाबो गोलैबावबायसो। जायखिजाया मादार फादारनि जुनैल' आरो आङो बुंदोंमोन, माने आंनि मादार फादाराल' सेफटियै थाथों। आं मा जाय जाथों, आं जेबो मिथिला, आं जेबो जाया आङो, आं मा जाय जाथों। बेनि उनावहाय मादार फादाराल' आंना सेफ थाथों आरोना, जास्ट बेल'नो आंना लुगैनाया। आंनावहाय जादों मादार फादार, ओमफ्राय सिस्टार दं। सिस्टारनावथ' जाखानाय नङा, मादार फादारना खिन्थु इमिउनिटिया उइक जाबाय नालाय। ओमफ्राय बिसिनाव दा जाथों आरो बिसिनाव जायोबा जास्ट प्रे खालाम, बिसिना आंनावनो जाफैथों, नांगौबा बिसिनि आंनाव जाफैथों, बिसोर जेबो जानो मोना, आंनाव जाजोबथों। थैनालाय माथो आरामसे गुजु गुजु बिन्दास, लोमजाबाबो साजाबाबो एफाराब खस्थ' जायालै। अभ्यास जालाङो बे, सानसे साननै खस्थ' मोनगोन, बेनि उनावहाय सानबासो लोमजाबाथाय, मोदोम साबाथाय लासै देहाया मेंनानै उन्दुनो ओंखारगोन, बेनि उनाव दो थैलां, जेबो नङा आरामनो। खिन्थु जास्ट आं मोनसेल' आफस'स आरो लोगोफोर, माने थांनानै थानायावहाय बिमा बिफाखौ जेबो जाहोनो हायाखिसै, लोंहोनो हायाखिसै, माने जेबोखौनो खालामना लांनो हायाखिसै आङो बिमा बिफानि जुनै। बेसो आंना दुखुआ, बेल'नो। एबार बेनोसै, एसेनोसै रायजोफोर। बेनो आसा खालामो जे सोरखिनो हायो, सोरखिनो हानाय हायियाथ' आंथ' ट्राइ खालामगोन, खिन्थु गासिबो गोजौनि आखायावसो। दा सोरखिनो हायाबा आरोना, बेनो लास्ट लाइफबो जानो हागौ बा माबाबो जानो हागौ आरो। नायनोसै एबार मा जायो। गोजोन्थों रायजोफोर। आरो मोनसेबाव आं फेभार आरोना, नोंसिनिफ्राय हेल्प बियो आं। सापस माबा।